बोरायजोब्बाय बोरायाखै बोरायनाया ओमफ्राय बिलाइफोरा मोनजोब्बाय आरो नै बेसेबां जखा नांगौ एसेबांखौ होबाय आरो गावनि जखा मथे Hey guys, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायफिनबावबाय. दा जाबाय फुंनि 11:15 ओमफ्राय नायनोसै मा संनाय जायो. अखौ बिनिफ्राय सुरु खालामनो होनना सानबाय आरो आङो. ओमफ्राय ओरैनोथ' ब्लग बानायनाय जाखायाना आंनिया होमबाबो आरो नायनोसै ट्राइ खालामनानै. भिडिअ होनायबो जाया मानायबो जाया चेनेलखौ खुलिना दोनदो ओमफ्राय भिडिअ बानायनायाव बाहाय आलसिया आरो आं मानसिया ओंखायनो माबानो हायाखै दा बिदिब्ला आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांदो ओंखाम संनायनि सिगां आं थारमाने दै गुदुं फुदुंनानै लाग्रोयो आरो ओमफ्राय दै गुदुं फुदुंनानै माइरंखौ सुनानै खिनि जाननानै होबाय ओमफ्राय मोना बाहाय इजि आरो माने गेसा बाहाय खरसा खम जाबाय दै गुदुं होखाबा थबनो जायो नालाय ओंखायनो दै गुदुंखौ फुदुंग्रोना लानोसै थ' बिदिब्ला नोंथांमोनहा सोर सोर बेफोरबायदि दै गुदुंजों ओंखाम सङो आं हले दै गुदुं होग्रोना लानानैसो माबायो दै गुदुङावसो ओंखाम सङो हिटाराव फुदुंना लानोसै हिटाराव फुदुंना लानानै ओमफ्राय माइरंखौ सुखांनानै बेयाव लुना होनोसै आरो माइरंखौ सुना लानोसै आरो आङो दैया गोदौबाय थादो गुदुंखौ लुना होनोसै आरो थाब जायो होमबा जुदि नोंथांमोनाबो सोरबा बेफोरबायदि गेस बासायनो लुगैदोंबा आरो जों जाबाय नर्मेल मानसि नालाय फैसा गैया थाइनै मावनानै थाइसे जायो थाइसेखौ दोननाय थाङो नोंथांमोनाबो बेफोरबायदि बासायो आरो जुदि आंनि आइडियाया मोजांबा नङा होमबा आंनि आइडियाया मोजांबा गोदौआखैनो दैया दाबो माला गोदौगोन खब गोदौआ आरोना तारमाने आयनाखौ सायाव दोननानै गोदौबाय दैया आया माइरंआव बेसेबां दै नांगौ नों बेसे माइरं लादो बिदि नङा जे बले दै गुदुं होबानो बुरजा होनांगोन बा खम होनांगोन इ नङा बेयो माइरंनि जखाया आरो जेसेबां नांगौ एसेबां नांखागोन सयाबिनखौ संसै सयाबिन ओमफ्रायो आलु स्कस आं खिन्थु सयाबिन मैगं जानो मोजां मोना नोंथांमोना मोजां मोनो नामा मिथिया आं बाहायबो गोथाव मोना आरो सयाबिनखौ थाव बुरजा नांगोन होनबाना बेदर बायदि जायो जों बायदि मानसिया मा थाव बुरजा जानो हानो उपाय गैया होमबा बोथिसेखौ जानो नांगोन बिलाइबो दङ बिलाइबो होनसै ओमफ्राय आयौ होनसै आरो आलु स्कस नै जोंहानि मैगंफ्रा मारै जाजोबलाङो जानायानो थाङा बेफोरबायदि जाजोबखायो जानोसै बोथोरा माबायदि जादों एक्सुवेलि एखेबारे अखायानो गांदोंब्ला अखा हायां हायां जाबावदोंसो आरो सुवा मोनबाय आरो सानबाय मानदिया खाना लाबोनाय दंमोन आरो ओमफ्राय सानथाम सानब्रैसो जाबाय खोमा मोनलायलांबाय मा खालामनो उपाय गैया गारनांगौ होनबाय नायनोसै बासिनानै जायोना जाया मा होननानैथो गारनो इमान खस्थ' मस्थ' खाना लाना फैनाय बुस्थुखौ
मारै मोजां ओंखारो खाना नायनोसै मोनदो आरो जानांगोन होमबाबो खस्थ' मस्थ' खाना लाना फैनाय सेस बिलाइ बिलाइखौ गारजोबगोन ओमफ्राय थाराफोरखौ गाननोसै बोराय बोराय थाराखौ ओमफ्राय सायनानै दोनसै दा हरनि खाजा जागोन आरो ओमफ्राय आं दा सायनोसै खन्थ'थाव ओमफ्राय होमबाबो जानोसै मा खालामनो इमान खस्थ' मस्थ' खाना लाना फैदोंना बब्र बब्र दै हाब्रु बेहेरबारियाव ओंखायनो खाग्रोनोसै एक्सुवेलि रुमाव हारसिं थाबा मा खालामगोन मा मागोन जायो आरो ओमफ्राय मा खालामगोन मा मागोन जानानै नोंथांमोनजों ब्लगखौ बानायनाय जायो ओमफ्राय होमबा रायज्लायनायबो जाबाय भिडिअ बानायनायबो जाबाय पार्ट टाइम जब खिन्थु हारसिं थाबाय थाबा बोरैबा जायो आरो बेसे मबाइल नायै आंगायलायलाङो ओंखायनो रायज्लायबा बाहाय गोसोफोराबो मोजां नाङो ओंखायनो नोंथांमोनजोंनो शेयार खालामो आरो आं जायखिजाया दा मैगं बासिथावथाव हारसिं जुदि मैगं बासिनाय बेसे बरिं जागौमोन ओंखायनो नोंथांमोनखौबो लोगोआव लाबाय मैगंबो सायनाय जाबाय भिडिअबो जाबाय गासिबो आरो बिदिनो आरो दसे खमायखौनो नोंथांमोनजों टाइम स्पेन्ड खालामनो मोनो नोंथांमोनजों रायज्लायनो मोनो आरो बेयावनो आं गोजोनो जानांगोन उपाय गैया होमबाबो मानो होनबा इमान खस्थ' खालामना खाना लाना फैनायना गारनो हाया अन्थाव बाथावनो जायगायावनो मोननाय बेले टेनसन गैया जेनेबा मोनो दे एभेलेबेल होननानै बेफोरबायदिबोथ' नङा ओंखायनो हमनांबाय आरो गोमोन जाबाबो बोराय जाबाबो थाव जानानै मोनसै जाला बुरजाबाबो मा जायगायाव मा होनो बे मैगंनि नामखौ नोंथांमोना खोन्थाहर मा जायगायाव बे भिडिअखौ नायदों नोंथांमोना खोन्थाहर जोंनिया मान्दिया होनो हारसायाव कलमहाक होनो दस्राखौ मिथिला जाय नोंथांमोना बे भिडिअखौ नायदों खोन्थाहरबानो जाबाय नोंथांमोननिया जोंहा मा होनो बे मैगं अखा हाबाय गेरेन्टि गैया माला हायो माला थायो मैगंआ सायखांसिगोन बाहाय दंबावो आरो ओमफ्राय सायजोबथारनोसै नङा होमबा सायखांबाय दै खस्थ' मस्थ'नो बिलाइया गेसाव गारनोसै सायखांबाय दै बारुरु मेंरुरु दोनसै दा हराव संथोसै ओमफ्रायो न'खौ बाय सिबस्रोनोसै आरो खानाय जेथिं नायो बिथिंनो खानाय एसे खानाय गयोब्रा आखाइ सुस्रानोसै बाहाय आया मोनबाय संखांबाय खुरखांबाय गासिबो जाजोब्बाय आरो लोंनो थाखाय दै फुदुंबावनांगौ एक्सुवेलि जाबाय दा 1:30 बाजियाव जानोसै ओमफ्राय स' बेखिनियानोमोन आंनि दिनैनि भिडिअआ नोंथांमोना मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव अके बाय बाय